बे समाव स्टुडिअ दं आं जेंजें नार्जारी। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय साम'हाथाइ फुजासालियाव खुंगा 68थि साम'हाथाइ श्री श्री कृष्ण राज फोरबोखौ सानब्रैनि हाबाफारि लानानै फालिनो लानाय जादों। बे सानब्रैनि हाबाफारियाव फुजा कमिटिनि आफादगिरि जयभद्र बसुमतारी बिथांमोना 4 रिंगायाव आरज हानजा, 6 रिंगायाव मोसानाय बायदि बायदि बादायलायनाय दिन्थिफुंनो लादों होनना फोरमायदों। लोगोसे हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन बिनोद मोसाहारि, TCLCC चेयारमेन, सालबारि UPPL आरो बेजों लोगोसे बर' सावथुनबो दिन्थिफुंनो आखायाव लादों। फुजा कमिटिया COVID-19 सरकारनि होखानाय नेमखान्थि बादियैनो बे फुजाखौ खुंफुंगोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। राज फुजायाव साम'हाथाइ श्री श्री राज फुजायाव माने साननैनि थाखाय बादायलायनाय जागोन। डेन्स कम्पिटिसन फार्स्ट प्राइजखौ जोङो 5,000, सेकेन्ड प्राइजआ 3,000 आरो कनसलेसन प्राइज थागोन बेयाव 1,000 साबानि थाखाय। फारसेथिं जोंहा सिनेमा श' थागोन। दा बेखिनिया जोंनि बे साम'हाथाइनि राज फुजानि खुंफुं लानाय जों सानब्रै बे सानब्रैयाव हरब्रैयाव जोङो सिनेमाजों लोगोसे जोंनि फांसनजों जिखिनि जोंनि खुंथाइ बे खुंथाइखौ जोङो गाजा गोमजायै हगार हरनो होननानै जों आखायाव लानाय जादों आरो बेखिनियानो। 68थि बे जन्म जोंनि एरियानि कृष्ण फुजा राज फुजानि जन्म सान जाबाय जोंनि बे एरियाया। दा बे 68थियाव जोंहा नैथि सान हाबाफारियाव जोङो आगबारायबाय। बे नैथि सानाव हाबाफारियाव आगबारायनायजों जोंहा माबायाव दिनैनिफ्राय माने डेन्स कम्पिटिसना जागायगोन। बे डेन्स कम्पिटिसनाव जोंहा फार्स्ट प्राइज हिसाबै मात्र ओरैनो 5,000 हिसाबै, ओमफ्राय आरो नैथि प्राइज हिसाबै जोङो 3,000 हिसाबै, ओमफ्राय कनसलेसन साबा थागोन 1,000 करि। दा बेखिनियानो। ओमफ्राय आरो जोंहा सिनेमा श' थागोन। बे सिनेमा श'खौ जोङो दिनैनिफ्राय माने खिन्थिनो थाखाय हरथामनि हाबाफारिजों जोङो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। ओमफ्राय दा जोङो बेखौनो लुगैयो जेन गामिनि रायजोफोरा जोंफोरखौ लैहोर फैनानै जेन जोंखौ जोंनि फुजा माबानायखौ खुंफुंनायखौ जोंखौ हेफाजाब होफैयो, बेखौनो जोङो रायजोफोरनिफ्राय गुरै मिजिंथिहरो आरो। जोंहा बेवहाय खुंगा 68थि साम'हाथाइ जि राज फोरबो बेयो मैयानिफ्राय सोलिगासिनो दङ। दिनै नैथि साननि माबायाव हाबाफारियाव फैबाय जोंहा। दिनै नैथि साननि जि हाबाफारि बायदि दङ मोसानाय बादायलायनाय, लोगोसेयैनो दङ सावथुन दिन्थिफुंनाय। बेनो बे बाखि एसेबां कालारफुल खालामनाय जायासै जोङो। बेनि थाखायनो 18निफ्राय 21सिम सानब्रै हरब्रै सानथाम आरोखि ना, हरब्रै सानथामनि हाबाफारिजों जोङो बे फोरबोखौ खुंफुंनो आखायाव लानाय जादों। बे COVID-19नि थाखायनो थारमाने जोङो सिगांनि बोसोरफोरनि बायदि एसेबां गाजा गोमजाबो फालिनाय जायाखै। जिखिनि प्रट'कल होदों बे प्रट'कलखौ मानिनानै जोङो टटेलि फुजाखौ खुंफुंनो होननानै आखायाव लानाय जादों आरो। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।